Good morning everyone. नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' लोगोफोर दिनै आङो दुगैखांलायलायबाय आरोना। दुगैखांनानै आङो मन्दिर सुनो नागिरदों आरो ओमफ्राय बेयावनो आं माबा मोनसे गोसोखांबाय आरो जोंना मारामादिनि दाबो सिखाराखै नै 7:38 जालायलायबाय। ओमफ्रायो मैया प्रग्रामाव थांदोंमोन आरोना बियो ओरै मा जायगा होनोमोनथाय खाथियावनो आरोना ओमफ्राय बियो 2टा बेसेङाव सफैदोंमोनथाय 2टायाव मोनफैदों आरो जिखुनु जाया ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम नाय आरोना लोगोफोर थ' बिदिबा लोगोफोर लेट्स गो आं खोरखिजों एदाव हरगोन आरोना लोगोफोर रागा जोङो ना मायो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय नैबे खोरखिजों एदाव हरगोन आं लावथियानो मोनहैया लोगोफोर आंबो लावथि गोलावखौनो लागानोसै आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दे मोननो हायाखैमोन लावथिया दंना दाबो सिखारा नायलाय आयु नायलाय सिख्लाफोर नायनानै नै दाबो सिखारनो रोङाखै 7टा जागौलायबाय 8टायानो जाबाय होनदो आयु नायलाय सोरबा दासिमहालागै उन्दुयो मासिबां अलसिया बेलाय इसर थोद तेरिगा र' दै लांबावनां नै दायो आं दै लाबावबाय आरो अबे साले
दाबो सिखारा आयु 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 मोखां सुना होनसैलै बिराद अलसिया नालाय आयु आयु मोननो बिराद अलसिया बियो दाबो सिखारा लाब गैला बे फैदावबाय थानानै आंहासो टाइमा लस बेकार जागोन आंहा मन्दिर सुहैनोसै ओमफ्राय माबायदि उन्दुयो नै आखाइयाव बेना सबायमा दं बेनिखायनो फैसाया गुरला गुरथा मोनबाबो गुरला गुरथा थांफिनो लाखिनो रोङा बेदरल' जानो गोरों बेदरल' आदै थोद सैमा आउ